করবংপাড়া চম্পনগর एरिया kelayo ang tini tunggu kenaka jorni parani borok college छात्र selama saburi masa borok bike accident ngai borok thika belai wana mas sungsa tini sunggo to saimano di korbung community borok kemana nai tongkha borok 100-150 si tongsi borok ni total population orang borok prai 36 family tongo Korbungpara Chomponogor tini sing khanaka je bike accident thinai Khumulung college porebo third year bo political science honors sai tongo Mongala Korbong tei bon logo tong burimasa Sondar Lakshmi Korbong borok noi bike kai femani borok dud bike gongkha borok accident ngai nepro thika burikhe tau serious di hospital ang thang nai nai जों खोनाका करबं समाज बिसिगो बरन पुइला कलेज कानाय अपारानि पुइला बर कलेज परेबो अब जों खोनाका तैबो आं खोनाका जागा बेले वाना संसा और पारावो कायसेफानो सरकार चाकरि खायनाय करि गभर्नमेन्ट सार्भिस करि बेलेके माने असहाय पारा ते बेलेके परिवार दुर्बल गरिब फेमिली आं खोनाका आंनि सेक्रेटारि इन तनुश्री देबबर्मा ट्राइबेल वेलफेयार सेक्रेटारि बो फाइ थांगा थांनाय सप्ताहआव जों काउरिखा और करबंपाराव जों बरनो जे मानसाक जों बरनो सायज खायनाय जों इदानिंगो जों कायसे स्किम माखा हालाम कम्युनिटि बागै 500 कोटी जों रां माखा आरो जों खबैरनाय और जत्तर जे मानसाक अरनि पारानि बारनो जों नावराव दांरिनाय लामाराव खायरिनाय जों साइमानो अब कैसे रेकर्ड इनकी प्रहास्तेव सबसे कम पपुलेशन बर कमाना नाय तंखा करबं कम्युनिटी आरो बागै जों बर नजर मारिनाय दिनै आं खायसे तिप्रासा हामथाय मन्त्रि नंगै आं अमन काउरिखा अ पाराव दखना आं तेवासे फायनाय फैनाय जे मानसा जों बर चुबानाय बनर कोनो लेखा फरायनाय करै और बरनि गाड़ी चालावनाय करै माने दुई रक बेलाय असुबिदा जतन बरनि बिपेल फेमिली जों अबनो मावा सौनाय जे जतन आं खागाव जों बेलाय दुख खादुमानि बरक दुद बाइक गंखा बरक एक्सिडेन्ट नंगै नेफ्र थैखा बुरिखे ताव सिरियास दि हस्पिटाल आं थांनाय नाय जों खोनाका करबं समाज बिसिगो बरन पुइला कलेज कानाय अपारानि पुइला बर कलेज परेबो अब जों खोनाका तैबो आं खोनाका जागा बेले वाना संसा और पारावो कायसेफानो सरकार चाकरि खायनाय करि गभर्नमेन्ट सार्भिस करि बेलेके माने असहाय पारा ए बेलेके परिवार दुर्बल गरिब फेमिली आं खोनाका आंनि सेक्रेटारि इन तनुश्री देबबर्मा ट्राइबेल वेलफेयार सेक्रेटारि बो फाइ थांगा थांनाय सप्ताहआव जों काउरिखा और करबंपाराव जों बरनो जे मानसाक जों बरनो सायज खायनाय जों इदानिंगो जों कायसे स्किम माखा हालाम कम्युनिटि बागै 500 कोटी जों रां माखा आरो जों खबैरनाय और जत्तर जे मानसाक अरनि पारानि बारनो जों नावराव दांरिनाय लामाराव खायरिनाय जों साइमानो अब कायसे रेकर्ड इनकी प्रहास्तेव सबसे कम पपुलेशन बर कमाना नाय तंखा करबं कम्युनिटी आरो बागै जों बर नजर मारिनाय दिनै आं खायसे तिप्रासा हामथाय मन्त्रि नंगै आं अमन काउरिखा अ पाराव दखना आं तेवासे फायनाय फैनाय जे मानसा जों बरन चुबानाय बनर कोनो लेखा फरायनाय करै और बरनि गाड़ी चालावनाय करै माने दुई रक बेलाय असुबिदा जतन बरनि बिपेल फेमिली जों अबनो मावा सौनाय जे जतन आं खागाव जों बेलाय दुख खादुमानि दिन मियाफ्राव बरक कलेज फरायनाय कनै बुरिमा चलामासा बरक प्रफेसर थै थांखा आबं बेलाय खने खाखाम माकक जों बरमां सुरिलायनाय जे मानसाक जों बरन चुबालायनाय शुद्ध सरकार सिमिया जों जत कम्युनिटी टंनाय तिब्रानि बरक जोंनि देबबर्मा
जमातिया त्रिपुरा जे कत कमिटि दंनाय बर सुबार नांगौ जों खारावै बर जों सुबार नांगौ आं खागावो खायखासि जों बरनि चिकन साद खाराव बर थांजागनाय अबन आं वान सखा आं बाहायनो आं गोबां खोनाका जेन'बा आं पहिला फार्स्ट टाइम आं अरा बिजिट खालाय करबं पारागो पारा बेलाय नायखो थक किदु बेलायखो हाचाल ini orang garu gura mat hogia khetor kurui borok ugro khaichago abone जों सरकार होइते बाहायनो आइडेन्टिफाइ मा खालायनाय स्पेशल आं ट्राइबल वेलफेयार मिनिस्टार हिसाबै आं नजर दोबाय जे अखबारानो बाहाय खालायो थिनांगो डेभेलप खालामनाय आं साख्रारनाय